बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों लोगोसेनो फिन दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना दिनै बेबायदि रादाब लानानै फैदों जेराव माखासे सुबुंफोरा जायफोरा गावखौ बुंनानै लायो धोरोमनि खामानि मावग्रा होननानै, जायफोरा बुंनानै लायो धोरोम रैखाथि खालामग्रा होननानै, बैसोर बायदि सुबुंफोरा गिर्जायाव थांनानै तोर-फोर खालामदों, गिर्जायाव थांनानै बुख्रुब बुख्राब खालामहैदों। बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना बुजि मोनो। जेब्ला जोङो बे भिडिअखौ नायो अब्लाना ओरैबायदि सानफ्लाङो बा ओरैबायदिखौ जोङो सानगोन जेन आयेन कानुना बिथांमोननि थाखाय जेबो खामानि मावा आरो लोगोसे धोरोमनि जिथु मोजां फोरोंनायफोर, बै मोजां फोरोंनायफोरा बिथांमोननियाव जेबो खामानियानो होआखै। नाथाय बिथांमोना गावखौ बुंनानै लायो जे जोङो धोरोमनि खामानि मावग्रा, धोरोम फोसावग्रा एबा धोरोम रैखाथि होग्रा होननानै बिथांमोना बुंना लायो। नाथाय धोरोमनि सिङाव जायफोरखौ बिथांमोना खुलुमो सिबियो बिथांमोना बिसोरनो मोजांखौनो फोरोङाखै नामा होननानै जोङो बेबायदिखौ नुयो। मानोना बिथांमोना बुख्रुब बुख्राब गासैखौबो खालामदों। जेखि जादिया जोबनाय फारसे माखासे बाथ्राफोरखौ बुंहैगोन। दा बेवहाय नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोदो आरो लोगोसे सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे मोनसे खामानिखौबो मावहोनो हायो एबा मोनसे खामानिखौबो मावबावनो हायो, बे जाहैबाय शेयार खालामनानै होदो जेन गुबुनफ्राबो बेफोर बाथ्राफोरखौ मोन्थिनानै थायो जे ख्रिस्टियानफोरनि सायाव मा समस्या जागासिनो दं। बेफोरबायदि रादाबखौ मोन्थिनायनि गेजेरजों आर'जआव जेन एक्टिभ जानो हायो आरो आर'जजों जेन बेजों बे आर'ज खालामनो हायो, बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बेनि उनाव आं जोबनाय फारसे माखासे बाथ्रा बुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ मोजाङै नायबाय, नोंथांमोना गावनि मेगनजों नुनो मोन्दों आरो बाथ्राखौ एसेब्लाबो हमदां हादों। अबयसे भिडिअ क्लिपाव बेबायदि गिर्जा न'नि रोखा डिटेल्सआ नुजायाखै, नाथाय बियो मोनसे गिर्जा न'निनो प्रब्लेम, जेराव जाय सुबुंफोरा गावखौ धोरोमनि रैखाथि होग्रा होननानै बुंनानै लायो, हिन्दु धोरोमखौ फोथायग्रा, हिन्दु धोरोमनि इसोरखौ मानिग्रा जायफोरा बुंनानै लायो बिथांमोना बेयाव थांनानै गिर्जा न'आव थांनानै तोर-फोर खालामदों। गिर्जा न'नि सिगाङाव दरजाखौ जोखावहैदों, बेयाव थानाय माखासे माल माथा बेसादफोरखौ बुख्रुबदों, गाख्रुबदों, जोख्रुबदों। जोङो भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों। बबे धोरोमा
बेबायदि फोरोङा प्रियफोर जों जेब्ला साननानै नायो नाथाय जोंनि जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों जे गावनि बिदा बिफं फंबायफोरखौ अन होननानै दा मुगै होननानै आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों गाल फारसेयाव जुदि खावलायाव सोबायब्ला गुबुन गाल फारसेखौबो सोबा होननानै दा जोङो जिसु ख्रिस्ट'नि जि फोरोंनाय बे फोरोंनायखौ जोङो लायो नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर दा बेवहायनो जोङो दद्र' नाथाय जोङो दद्र'खाय जोंखौ जे सब समावनो बेबायदि नासयनो हागोन बे नङा नाथाय जोङो जिसु ख्रिस्ट'नि बोसोन जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ लाग्राखायनो जोङो दद्र' थायो नाथाय बिथांमोना जायफोरा दिनै हिन्दु धोरोमनि दैदेनगिरिफोर एबा बेयाव जायफोरा बे भिडिअ'आव ओंखारदों नुजादों जाय खामानिखौ मावदों बिथांमोना गावसोर जायखौ इसोर होननानै खुलुमदों सिबिदों बै बेक्तिफ्रा बिसोरनो बेबायदि मोजां फोरोङाखै जानो जायखौ बिथांमोना जय श्री राम होननानै बुंदों रामा बिथांमोननो मोजां फोरोङाखै जानो रामाबोथ' सासे गोबां मोजां बेक्ति सुबुंमोन जायहा गोबां मोजां बाथ्राफोरखौ फोरोंलांदों नाथाय बे भिडिअ क्लिपखौ नायोब्ला जों नुनो मोनो जे रामा बेबायदि मोजांखौ फोरोङाखै नामा जायनि जाहोनाव बिसोरो बेबायदि दावराव खालामदों बुख्रुब बुख्राब खालामदों दरजा जोखावदों गुबुन धोरोमखौ मुगैदों ख्रिस्टियाननि सायाव अत्याचार खालामदों जों बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ नुनो मोनदों बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों भारताव थानाय मोनफ्रोमबो धोरोमनि फोथायनायनि सुबुंफोरा मोनसे बाथ्राखौ बुङो बे जाहैबाय धोरोमा रावखौबो गाज्रि मावनो थाखाय फोरोङा होननानै येस नंगौबो बाथ्राया सैथो मोनफ्रोमबो धोरोमा रावबो गाज्रिखौ मावनो फोरोङा दिनै ख्रिस्टियान धोरोमा गाज्रि मावनो फोरोङा हिन्दु धोरोमा गाज्रि मावनो फोरोङा मुस्लिम धोरोमा गाज्रि मावनो फोरोङा आरो बेजोंनो लोगोसे बे हिन्दु धोरोमनि सिङावनो थानाय गोबां फिसा फिसा धोरोमफोर दङ मुंफोर दङ मोनफ्रोमबो गाज्रिखौ फोरोङा नाथाय बे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों जोङो बेबायदि साननो बाध्य जादों जे जायफोरा बे खामानिखौ मावदों बिथांमोना हिन्दु धोरोमाव थानानै जेबोखौ सोलोङाखै नामा जों बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो साननो गोनां बाध्य जायो एबा साननो गोनां जादों मानोना बिथांमोना गिर्जायाव थांनानै बुख्रुब बुख्राब खालामहैदों जायखिजाया अनजाग्रा प्रियफोर दा बे गासै रादाबखौ नोंथांमोना दिन्थिनायनि कारना बेनो जाहोना बेनो जों जेन सांग्रां जानानै थानो हायो आत्मिक जिउआव सांग्रां जायो जों जेन सांग्रां होननाया बिसोर बुनायखाय बिसोर दावराव खालामनायखाय जोंबो दावराव खालामफानांगौ बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै सांग्रां जा होननाया जाहैबाय जों जेन आर'जआव बोलोग्रा जायो आर'जआव सांग्रां जायो जायफोरा दिनै पारसिकिउसन खालामदों पारसिकिउटर्सफोर जायफोरा पारसिकिउसन खालामग्राफोर तारना खालामग्राफोर बिथांमोननि थाखाय जोङो आर'ज खालामनि अनजाग्रा प्रियफोर नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव सानफ्रोमबो आर'ज खालाम दिनै भारताव बेबायदि अबस्था परिस्थिति जानानै दङ जेराव खुलुमनो सिबिनो सुबिदा मोनाखै जेराव 10 जन जिरायनानै इसोरखौ खुलुमनो जिरायदों होनब्लानो बेयावनो थांनानै दावराव खालामहैग्रा जायफोरा हिन्दु धोरोमनि धोरोम सिबिग्रा धोरोम रैखाथि खालामग्रा होननानै बुङो बिसोरो बेबायदि दावराव खालामहैयो दा बेनिखायनो साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा सांग्रां जानांगौ सिरि मोननांगौ आर'जआव बोलोग्रा जानो नांगौ जिहेतु तारनाया गोबांनिख्रुइ गोबां जाबोगासिनो दङ ख्रिस्टियाननि सायाव अत्याचार खालामनाया गोबांनिख्रुइ गोबां जाबोगासिनो दङ तारना होग्रा सैसो होग्रा सुबुंफोराबो गोबांनिफ्राय गोबां बांबोगासिनो दङ दा बेयावहाय साफ्रोमबो ख्रिस्टियानफोराबो आर'ज खालामनायाव गोबांनिख्रुइ गोबां बांनो नांगौ जों साफ्रोमबो आर'जआव बोलोग्रा जानो नांगौ जायफोरा जोंखौ तारना होदों बिथांमोननि थाखाय जों जेन प्रार्थना खालामो बे थांखिखौ लानानै आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिबाय थायो जों आर'जआव बोलोग्रा जायो बेजों बे बिस'ज्लायो बेजों बे सहाय होज्लायो आर'ज खालामनायनि गेजेरजों मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौ फोरोंदों सासेया सासेनि दुखुआव थाफा होननानै सोरबाया रंजायोब्ला रंजाफादो सोरबाया दुखुआव दङब्ला दुखु जाफादो मानोना दिनै गोबां दुखु जादों दा बेयावहाय प्रियफोर जोङो आर'जआव बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनो जायफोरा पारसिकिउसन खालामजादों जायनि गिर्जाफोरा बुख्रुब जादों जाय गिर्जायाव थांनानै मानसिफोरखौ बुलाबायहैदों बै बुजानाय सैसो होजानाय बेक्तिफोरनि थाखाय आर'ज खालामनि आरो लोगोसे जायफोरा सैसो होग्रा तारना होग्रा बिथांमोननि थाखायबो आर'ज खालामनि जेन सानसे बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ मोनो बिनि थाखाय जोङो आर'ज खालामनि देब्ला प्रियफोर बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया माबा मोनसे सोलोंदों आरो माबा मोनसे गियानखौ मोनदों आरो थारैनो आत्मिक जिउआवबो नोंथाङा बोलोग्रा जालांगोन देब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै थेंक इउ